आंनि भिउवार्स बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय दिनै दंफैयो आङो बासुगावनि निउर'थेरापि सेन्टारावहाय सारा आंखौ लिंहरनायलाय बे हिसाबैनो आङो दंफैयो आङो सिगांबो बेयाव भिडिअ लाबोखांखाबाय सारा भिडिअ बानायखांखाबाय ओमफ्राय बे बासुगावनि निउर'थेरापि सेन्टाराव गोबांथार बेबायदिनो नाजानानै गोबां मानसिफोरानो मोजां जाबाय आरो दा बेयावहाय मा मानि थाखाय ट्रिटमेन्ट खालामनाय जायो आङो नोंथांमोननोहाय दिनैहाय भिडिअनि गेजेरजोंहाय मिथिहोगोन ओमफ्राय नोंथांमोनाबो प्रयजन जायोब्ला सारजों डाइरेक्ट कन्टेक्ट खालामनानैहाय जगाजग लानो हागोन ओमफ्राय बेजों लोगोसे गोबांथार बेनिफ्राय मोजां जानाय इमप्रुभ फैनाय पेसेन्टफोर दङ दा बिथांमोना बेबायदिनो भिडिअ बानायनानैहाय सारा लाखिनायलाय दा आं चेनेलाव देखायनो थांगासिनो दङ नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां ओमफ्राय नोंथांमोनाबो बेफोरबायदि सोरबाफोर बेफोरबायदि समस्यायाव गोग्लैनानै दंब्ला सारजों डाइरेक्ट कन्टेक्ट खालामदो ओमफ्राय जगाजग लानानै नोंथांमोनाबो सिकित्सा खालामजानो हागोन आरोखि दा आं एसे लकेसनखौ देखायनि नोंथांमोना नायनानै लानो हागोन आरोखि ओरै फैबाय खासिक'त्रा जानानै ओरै थांबाय बासुगाव बैयावनोसै टाउना ओमफ्राय नैबेयावनो आरोखि सारनि निउर'थेरापि सेन्टारा ओइ नै बेनाराबो बेयावनो दङ नोंथांमोना नायनानै लाखादो ओमफ्राय आं मबाइल नाम्बारखौबो मोजां होगासिनो दङ नै बेयावनो दंखायो नै ओमफ्राय आं स्क्रिनावबो होगोन नै मबाइल नाम्बारा बेनो नोंथांमोना डाइरेक्ट कल खालामनानैहाय जगाजग लाहरनो हागोन आरो दा माखासे पेसेन्टफोर फैजेनबाय आरो नै কেনেকুৱা পাইছে দাদা পাইছোঁ অলপ ভাল পাই আছোঁ ভাল পাই আছোঁ না কেতিয়াৰ পৰা ট্ৰিটমেণ্ট কৰা হ'ল আপুনি মোৰ বেছি দিন হোৱা নাই 1 মাহ হ'ল 1 মাহ হ'ল না অলপ কমে আছে তাও মই ভাল পাই আছোঁ কি প্ৰব্লেম হৈছিল প্ৰব্লেম মানে মোৰ মানে গুৰুৱে চিকনা মাৰিছিল মাৰাৰ লগে লগে মোৰ ভৰি কৰি ফুন্দে একদম সদায় মানে মানে ভেনগিলা নচলা হৈছিল এতিয়া চলি আছে অলপ नै ओरैबो नै लागासिनो दङ কয়দিন হ'ল দাদা আপুনি ট্ৰিটমেণ্ট কৰা কয়দিনমান হ'ল 5 মাস এতিয়া খোজ কৰিবাৰ बिसिनायावनो जायो बिसिनायावनो खियोमोन आरो दा बे बिदि थाबायनो हाबाय आरो बे अबस्थायाव ने आरो एसे 2 माससो गोबाव लाना हारसिङै थाबायनो हासिगोन आरो दा एसे दंबावो नै हमनानै थाबायनो हायो दा बेफोरबायदि आरोखि दा गोबांथार बेफोरबायदि पेरालाइसिस जानानै गोग्लैनानै थानाय मानाय बेबायदिनो नै नोंथांमोना निस्सय नुखाबाय ओमफ्राय बेजों लोगोसे सार दासिमाव माबायदि पेसेन्टफ्रा मोजां जागासिनो मोजाङैनो दङ नोंसोरो दायो नुगोन गासैबो रिजाल्टखौ होजोबगोन दायो भिडिअ क्लिप दंखायो बयनिसिमबो बे एसके बड' ब्लग नायगिरि नोंथांमोननिसिम आंनि बासुगाव थेरापि सेन्टारनिफ्राय बयनिसिमबो खुलुमनाय जासिहरनाय जाबाय बेयाव गोबां पेसेन्टफोर ट्रिटमेन्ट होनाय जायो जेरै सानाय सुनाय सिनस्रि सानाय हान्थु सानाय आफादावरि सानाय सोरबा गोदोना सानाय सोरबा खर' सानाय बा आथिं मिजौनाय बेफोरबायदिखौ ट्रिटमेन्ट होनाय जायो उइदाउट मेडिसिन बांद्राय माने सानाया बाराब्लाल' फिसा मोनसे मुलि हरो आयुर्वेदिक आरो बिनि अनगायै मुलि होनाय जाया एकदम बिना मेडिसिनाव ट्रिटमेन्ट होनाय जायो आरो ओमफ्राय बांसिनै बेयाव पेरालाइसिस बेरामखौ जायखौ जोङो स्ट्रक पेरालाइसिस होननानै बुङो सोरबाया ओरै खावसे थैनाय सोरबाया रायलायनो हाया स्ट्रक पेरालाइसिस जानाय बेफोरखौहाय थाबैनो रिकभार खालामनो हायो आरो जायफ्रा बेयाव फैनानै ट्रिटमेन्ट लाफैनो हाया बिथांमोनखौ न'आव थांनानै ट्रिटमेन्ट हैनायनिबो बाहाय फेसिलिटि दं जायफ्रा जादों नोंथांमोना कन्टेक्ट लानो हागोन न'आव थांनानै ट्रिटमेन्ट हैनो हागोन नोंथांमोनखौ आरो जायफ्रा स्ट्रक पेरालाइसिस जानानै हस्पिटालाव लांना हस्पिटालनिफ्राय न'सिम लाबोगोन न'आव लाबोनाय लगे लगे जोङो जुदि ट्रिटमेन्ट होनो मोनोबा बिथांमोना थाबैनो रिकभार जागोन सिगां माबायदिमोन बे अबस्थासिम फैफिनगोन आरो जोङो बिथांमोनखौ बे अबस्थासिम लाबोफिननो हागोन आरो पेरालाइसिसफोरनि बेलायाव दंबावो नैबे जेनेबा सोरबाया खावसे थैनानै मोजां रायलायनो हाया सालाया गिदिङा सोरबाया एकदम माने रावानो ओंखारा आरो रायलायबाबो फुथिया बेफोरनि थाखायबो ट्रिटमेन्ट दङ मेडिसिन दङ ओमफ्राय सोरबाया माने माब्लाबा अभार मिनिनानै बा अभार सियायनानै खुगाफ्रा खहे जानाय बे हाखुवा खहे जानाय बेफोरबो ट्रिटमेन्ट जायो
बेनिफ्राय सोरबाया साइनासफोर जानाय गुन्थुं थे जानाय बा हागसिउबाय थानाय बे बिथांमोननि थाखायबो मेडिसिन दङ बिथांमोना बे मेडिसिनखौहाय अनलि मोनामसुनांगौल' आरो जायफ्रा मोनामसुगोन साननै सानथामनि गेजेरावनो बियो खारगोन आरो जाफिननाय नङा बेफोरबायदि मेडिसिन दङ एकदम आयुर्वेदिक आरो रियेल आयुर्वेदिक खुनु साइड इफेक्ट गैया ओमफ्राय खुनु माबा मोनसे जानायनि चान्स गैया आरो दा नोंथांमोना जगाजग लानो हागोन जायफ्रा जादों बेखिनियानो आरो হয় স্যার আপনার কি হয়েছিল মোৰ স্লিপ ডিছৰ প্ৰব্লেম আজি প্ৰায় 2-3 বছৰেই হৈছে কিন্তু মই আগতেও ফিজিঅ'থেৰাপি কৰিছিলোঁ সুদূৰ বঙাইগাঁৱৰ আগষ্টনী হস্পিটেলত কিন্তু তাতকৈ মই আপোনাৰ ইয়াতে যিখিনি এই 10 দিন ট্ৰিটমেণ্ট কৰিলোঁ থেৰাপিত বহুত উপকৃত হৈছোঁ মানে মই আগৰ তুলনাত প্ৰায় 75% ভাল লগা হৈছে 10 দিনত আপনি ক'ত পৰা আহিছে স্যার মোৰ ঘৰ ইয়াতে বাসুগাঁৱৰ হেৰিপাৰা নামৰ গাঁও কিন্তু মোৰ আজি 3 বছৰমান হ'ল স্লিপ ডিছৰ প্ৰব্লেম বহুত ঔষধ পাতি খালোঁ তাৰপিছত MRIও কৰিলোঁ গোৱালপাৰাৰ পৰা MRI ৰিপৰ্ট মতে মোৰ 4-5 নম্বৰ লেগত স্লিপ ডিছৰ প্ৰব্লেম L4 L5 লাষ্ট S1 তিনিটা জাগাত কিন্তু তাৰ প্ৰথম উদ্বোধনীটো আৰম্ভণি হৈছিল মোৰ ডিমাত বিষ কেৱল ডিমাত পেইন অত্যধিক পেইন 3 মাহ ধৰি ডিমাৰ পেইন ইমান মালিচ ঔষধ দিলোঁ কিছুদিন পিছত কাজলগাঁৱত যাই চিটি স্কেন কৰিলোঁ চিটি বিহাৰৰ পাটনাৰ পৰা কি ৰায় নামৰ এজন ডক্টৰৰ পৰা ট্ৰিটমেণ্ট কৰিলোঁ কোনো ৰিলিফ নাপালোঁ শেষত আমাৰ বঙাইগাঁৱৰে সদাগৰ সিংহ ছাৰে বহুত ৰিলিফ দিছিল সেই ৰিলিফ দিয়াৰ তেখেতৰ পৰামৰ্শ মৰ্মে মই ফিজিঅ'থেৰাপি কৰিব ক'ল আৰু সেয়ে মই আগষ্টনীত প্ৰায় 10 দিনমান ফিজিঅ'থেৰাপি কৰিছিলোঁ কিন্তু তাত ফিজিঅ'থেৰাপি কৰি যিখিনি ৰিলিফ পাব লাগিছিল সেইখিনি ৰিলিফ পোৱা নাছিলোঁ কিন্তু মই আজি এই ইয়াতে যি 10 দিন ফিজিঅ'থেৰাপি কৰিলোঁ তাত বহুতখিনি উপকৃত হৈছোঁ মন কেনেকুৱা লাগিছে স্যার বহুত ভাল লাগিছে কাৰণ ইয়াতে কেৱল মোৰে নহয় অঞ্চলটো আপুনি যেহেতু ইয়াত আহিছে এই অঞ্চলটোৰ বহুত পিছপৰা ঠাইৰ মানুহে আনকি আমাৰ এইখিনি অঞ্চলত বহুতো উচ্চ ৰক্তচাপ জনিত ৰোগত আক্ৰান্ত হৈ শয্যাগত হৈ আছে তেখেতসকলৰো উপকাৰ হ'ব আনকি আমাৰ নিচিনা কম বয়সীয়া ডেকা গাভৰুৰ কিছুমান বিষ বেদনাৰ পৰা ৰিলিফ হ'ব এই চেগতে আপোনাৰো দীৰ্ঘায়ু তথা উজ্জ্বল ভৱিষ্যত কামনাৰে মোৰ বক্তব্যখিনি ইমানতে সামৰণি মাৰিলোঁ থ্যাংক ইউ স্যার बोलोआ दङ खिन्थु नांगौ बायदि जाया आरो ना ओरै थाबायगौ बाहाया नालाय लाबाय थायो बिदि हायोना हायामोन सिगां हायामोन जेरै थाबायबालाय ओरै गिदिंदो आखाया थिखोलाय फारनैबो उनजोंबो लां उनजोंबो लां गोजौथिं थिखो सिदानो ओरैखौ फैफिनदो मानसि गैयाबाथ' थाबायनो हायामोन ना दे थाबायनायलाय ओरै थाबायबो माबायदि मोनखो खमबाय आराम मोनदों ना मोनाखै दहाय फैनायनिफ्राय बिसा खमायबाय रेजें जाबाय थाबायनायलाय ओरै थाबाय दे हाब माथो खारनो हानायसै नामा
बे आथिङासो नोंना बे गाहायना खम जाबायना बे आथिङा सिगाङावनो माबाखामोन रोदानि प्रब्लेम नालाय आयु खेबनै जागोन खेबथाम ए खुनुरुखुम